बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे भिडिअ लाबोनानै होफैदों। दा बे भिडिअआव मा जागोन नोंथांमोना थाम्बनेइलाव नुखाबाय जानो हागौ। दा खोथाया जाहैबाय बन्दनि समाव फरायनाय बिथिङाव गोबाङानो खहा जाजाबाय। फरायसालि गैथ'वा, कचिं गैथ'वा बा टिउसनफोरबो खाबु गैथ'वा। बेबायदि हालोदाव जों गावजों गाव हेफाजाब होलायनांगोन जोंनि फंबाय बिनानावफोरखौ। नाथाय रिजाल्टनि समावल' जों मोजां गाज्रि सावरायलायबा जाया। दा बेनि थाखायनो जोङो गावजों गाव हेफाजाब होलायनांगोन। अदेबानि गोबाङानो हेफाजाब होगासिनो दंखायो। दा बेखायनो आंबो जा हायो हेफाजाब होदों, दा होबोगासिनोबो दङ आरो होलांबाय थागोनबो, नोंथांमोना नुगासिनो दं। दा बेखायनो बेयावहाय बे भिडिअनि गेजेरजों होनो लानाया जाहैबाय थाखो 10 आरो थाखो 9नि समाज बिगियाननि सोंनाय फिननाय होनाय। दा बेवहाय खाबु मोनबा गुबुन आयदाफोरखौबो होनाय जादों, दा होबोगोनबो। अदेबानि माखासे फराखौ गोबां फरायसाफोरनो हरखानाय जाबाय, गोबाङानो मोनखाबायबो। दा नाथाय माखासे फराफोरखौ मोनजोबाखैमोन बे बेलायाव। दा बिनि थाखायनो गासैखौबो बे बेलायाव मोनजोबनो हानायनि खाबु होनाय जादों। दा फार्स्टआव क्लास 9नि थाखाय, थाखो 9नि थाखाय गासैबो फरा नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होदों। नैबे पेजनि, बे चेनेलनिनो पेजखा बियो, नोंथांमोना नुगोन। दा बे पेजआव थांनानै नैबे लिंक, नैबे पेजनि नैबे पस्टनि लिंकखौ होखानाय जादों डाइरेक्टलि। दा बाहाय नोंथांमोना जेखौ नुदों, दा बेबादि मोनसे पेज अपेन जाहैगोन। दा थाखो 9नि नट्स होनाय नोंथांमोना नुखागोन। दा बेहाय गासै क्लास 9नि हिस्ट्रि, जुग्राफि पार्ट, हिस्ट्रि पार्ट आरो पलिटिकेल साइन्स पार्ट बा इक'नमिक्स पार्ट, बे मोनब्रैनिबो ससियेल साइन्स बिफाननि गासैबो चेप्टारा बेसेबां दं, चेप्टार वाइज मोनफा मोनफा नैबादि लिंक होनाय दङ। दा बेवहाय नोंथांमोना मोनफ्रोमबो लिंकखौ थुयै थुयै डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन। PDF फाइल नोंथांमोना बाहाय मोनजोबगोन गासैबो नट्सखौ। नट्सआव एक्सारसाइजनि कुइसन एन्सारनि अनगायैबो माखासे एडिसनेल कुइसननि एन्सारफोरबो होफानाय जादों, जायखौ क्लासाव फोरोंखानाय जायो। बेखौनो नोंथांमोना बाहाय सेम टु सेम होनाय जादों। दा बेखायनो जायफोरा लायाखैमोन, जायफोरा मोनजोबाखैमोन, दा बे बेलायाव बाहाय लादो। सिगाङाव गोबाङानो सोंथि खालामहरदोंमोन जे वाट्सएपआव जे बिहरफिनबाय थादोंमोन क्लास 9नि नट्स वाट्सएपनि गेजेराव हरनाय जानायलाय। दा बाहाय गोबां जेंना जानो हागौ, नाथाय अब्लाबो गासै 170सासो फरायसाफोरा मोनलांदों। ओमफ्राय दा बेनि अनगायैबो गोबांथारानो बिहरबाय थाबावदों। दा बेखायनो नायनानै नोंथांमोना गावबागाव डाउनलड खालामना लानो हानाय बायदि बेखौ बानायना होनाय जादों आरो। दा बेनिफ्राय क्लास 9नि थाखाय बे जाबाय, बेनि लिंकआ डिसक्रिपसनाव दङ। डाइरेक्ट थांनानै बे पेजावनो गेवहैगोन। आरो गुबुन गुबुन नोंथांमोना पस्ट नायनो लुबैदोंबा पेजखौ लाइक खालामनानै दोननो हागोन। लाइक खालामनो थिनबा नाथाय गोबां गोरोन्थि सानो, गावबा गावनि लाबनि थाखाय सानो। दा बेखायनो बारा गोबाव बुंला। नेक्स्टआव क्लास 10नि बेलायाव नोंथांमोना नाय, क्लास 10नि बेलायावहायबो बेबादिनो मोनगोन। नाथाय क्लास 10नि बेलायाव नोंथांमोननो बाहाय बुंनो नागिरदों जे क्लास 10नियाव चेप्टार वाइज मोनसे मोनसे पस्ट होनाय जादों दे। आरो बेयो PDF फाइल नङा, बाहाय नटखौनो फट' खालामनानै नोंथांमोननो हगारना होनाय जादों। बाहाय पेज नाम्बार वाइज दंखायो, थख' थख' नोंथांमोना बेखौ नायनानैबो फरायनो हागोन मबाइल दंबा, जुदि मबाइलावनो लानानै। आरो फारसेथिं जायफ्रा मबाइलाव फरायनो हाया बा फरायनो बादों, नोंथांमोना नट खालामना लानो हानाय जागोन। दा बाहाय गोबाङानो साननो हागौ मडेल बा गुबुन गुबुन नटआनो थाखायो, नाथाय गासैजोंबो एखे नंजोबा। मोनफ्रोमबो बिथिङाव मोनफा मोनफा डिफारेन्ट थायो। दा बिनि थाखायनो नोंथांमोना नायना लानाया गोनां। आरो जायफोरा बेबायदि मोनथाम मोनब्रै बिजाब बा मोनथाम मोनब्रै नट कालेक्सन खालामनानै फरायगोन, बिथांमोनासो 100% नङाबाबो 90% साक्सेस जायो। दा नाथाय मोनसेल' नटबुक लानानै फरायनायाव बेयाव जोबोद जेंना जायो, हाजोबा। दा बेखायनो बेबायदि खाबुखौ लानाया मोजां। नोंथांमोना नाय। दा बेयावहाय बुंनो नागिरदों, नोंथांमोनहा क्लास 10नि बेलायावहाय गोबां पस्ट जाहैगोन। क्लास 10नि बेलायावबो बेबायदिनो जुग्राफि पार्ट, हिस्ट्रि पार्ट, पलिटिकेल साइन्स पार्ट बा इक'नमिक्स पार्ट, मोनब्रै पार्टनिबो मोनफ्रोमबो फरानि बाहाय नट्स दङ। बाहायबो एडिसनेल कुइसननि दाजाबदेरना होनाय जादों। दा बेयावबो नोंथांमोननो मोनसे मोनसे पस्ट होनाय जादों। आरो बे मोनसे मोनसे फरा वाइजयै नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों, जे जारिमिननि बाहागोनिफ्राय फरा 1नि लिंक, फरा 2नि लिंक, फरा 3नि लिंक, बेबादि गासै जारिमिनाव फरा मोनबा दङ, मोनबानिबो। ओमफ्राय जुग्राफि पार्टआव मोनब्रै दं, मोनब्रैनिबो। पलिटिकेल साइन्सआव मोननै दङ, मोननैनिबो। इक'नमिक पार्टआव मोननै दं, मोननैनिबो मोननाय जागोन। दा बेबादि नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों। दा नोंथांमोननि बेलायाव जायफोरा नायगासिनो दं, बिथांमोना गासैबो फरायसा नंजोबा बा क्लास 9, 10नि फरायसा नङा। गोबाङानो सेनियर जानो हागौ, गोबाङानो जुनियरबो जानो हागौ। दा नोंथांमोनहा बेफोरखौ गावबागावनि जुदि फेमिलि बा न'खरनि सोद्रोमा बा लोगोफोर दङबा, बा गामिनि सिनायनाय मोजां लोगोफोर दङबा, नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे बिथांमोनाबो फरायनानै खाबुखौ लानो हानाय जायो आरो इयुन जोलैनि थाखाय मोजां जानानै होयो। दा बेखौ नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाहैबाय। दा बेखिनिमोन। गुबुन गुबुन भिडिअ नोंथांमोना मोनबाय थागोन उननि भिडिअआव, नेनानै थाबानो जाबाय। नोंथांमोना बिनि थाखायनो दासो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै ला, अब्लासो नुनो मोननाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।